हेल' लोगोफोर नैबे भिडिअखौ जोंहा बोराया बानायदोंमोन आरो ओमफ्राय आङो बे समाव न' लिरगासिनो दंमोन। आं न' लिरबाय थानाय समावनो बियो बे भिडिअखौ हारसिंनो बानायगासिनोमोन आरो ओमफ्राय आंना बे समाव मोखां खामथ'वाखैमोन आरो मोखां खामनायनि सिगाङावसो लानायमोन बे भिडिअआ। लोगोफोर नै दिनै गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायहरनाय जाबाय। नै दिनै आं बानायगोन चिकेन बिरियानि। बिनि थाखाय लादों इन्डिया गेट बासमति राइस, नै माइरं बिरियानि जाग्रा धुन्दिया, गाजर, बेदर, चिकेन, मटर। बुरिया न' लिरबाय दं, आं बेखौ बानायलांसै। आं दा मैगं माबा माबि हाना लानोसै। आंना ओंखामा रेडि जाबाय, माइरङा रुनाया। नै बरिया रुना लाखाबाय एखेबारे मोजाङै हिटआव। एबार नैयाव आं दा मैगं आरिखौ बासिनानै हाना लानोसै। बुरिया न' लिरगासिनो, आंखौ एसेबो हेल्प होफैयाखैनो, होथ्रालां दिनै होआङैनो दिनै। गाजरखौलाय माबाखांबाय आं, हाना लाखाबाय रेडिनो। एबार मटर। दिनैनो जागोन जानुवारिनि खानाया बिरियानि जानायजोंनो। एक्सुवेलि आंहाबो एक्सपिरियेन्स गैया, आंबो बानायफेराखै, बानायनासो नायानो माने ट्रायलसो। गोथाव बानायना जाखानो लुबैदों आरो खेबसेनो फार्स्ट बानाय दिनावनो, ओंखायनो जिखौबो जगार लाजोबखादो। आङो बानायनो रेडि होनो ओंखामाबो माइरङाबो रुखानो रेडि जाखाबाय। गोबाव जाबायमोन आरो जानो नागिरना लानो टाइमखौनो मोनाखै। दिनैनि दाबो बुरिया सोलाबाखैनो, आं हारसिंसो मावगासिनो। दालागै सोलाबनायबा जासिगोनानो। गोबाव लायो मावना फाग्रा मानसि गैयाबाथाय। मटराबो फिनिश खालामखांबाय। दा हानोसै टमेट'। जोब्बाय। दुन्दियाखौ आं दा नै रोदाखौ माबाना लानोसै एसे। फिनिश आंना खामानिया दा जोबथ'बाय। आंना बेदर एवना लायनोसै। आं दा सामब्राम होबाय, बेनि उनाव आं बेदरखौ एवना लाग्रोगोन, बेनि उनावसो माबासिगोन ओंखामखौ होसिगोन। आंनियाव बारा मस्ला इउज खालामाखै, देनायबो मस्ला इउज खालामथ'वाखै। आंनियाव दा मोनथामल' मस्ला दं, जिरा, गरम मस्ला, चिकेन आरो धुन्दिया दंखायनो धुन्दिया। आं दसे खालामना दोनसै। आंना गोदौगासिनो ग्लब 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 होननाय। Urat dapur gitu, dapur sih mana kau ini? Di mana agak seperti itu? Ya. Nih, sana beda mana olir nada seteh mende. Salah. Kok?
Raga जोंदोनि नो लाफै orang-orang itu नै पुरा दाबुरसो बानायखादोंमोन दाबुर गिदिरसो माइ बिरियानि बिरियानि मा बानायदों ले चिकेन बिरियानि नै लानाय मोनजायासै आं सायाव ने आं हारसिंनो बेसे खस्थ'यै हारसिंनो लाब्र' बानायदो इखो नै बेदराबो थाल्ला गालायलांदो इ मोननाया दे इयो जाग्रानि ना दं मा होनो इखो चिकेन बिरियानि लेग पिस चिकेन बिरियानि जा मोदोमखायो आं दिनै इखो जानानै ओंखाम जानो हागोन ना आंबो ओंखाम जाया दिनै इखोनो जागोन मानोथो खोन्थादिया होमबा ओंखाम संबायना ओंखाम है इसोरनो सायग्रोनांगौ मा सेलान्स लानो नामा नैखो सानै आलासि नेनोसै जा आलासि सानै जना दं इसोरो नुजानो बागोन ओंखायनो हैना फैनोसै आरो गोजाननिफ्रायनो आं इसोरखो खोन्थालायला मानसिफोरखो माने आंनो निजिनो माने फोथायनो हायाखै आं इमान गोथाव संनो हानो रोंगोन बया गोथाव जागारदो माने नै लोगोफोरा आङो न' लिरनानै अबस्थायानो गैखाया ओमफ्राय आङो फुंनिफ्राय न' लिरै दासो एथा जालायनोसै आरो दासो खारग'दो न' लिरखांनानै ओमफ्राय नै बोराया आं न' लिरनायनि जोंहा बोराया माबा बिरियानि खालामदो नै बिरियानि चिकेन बिरियानि ओमफ्राय आङो फार्स्ट टाइम दिनैसो जायांदो आरो बिरियानिखौ आं खिन्थु गोथाव जाया बायदिसो मोनोमोन बिरियानिखौ दिनै जानाय नायनोसै माबायदि जादों बोरायनि बानायनाया आङो गोबोरखि दांनानै आखाइ सुवाखै दे दंना एसे लांदोहाय न' लिरनायनि आङो गैला इदि दौबाय थाया बिराद गोथाव जाखादों नै लोगोफोर आं निजिनो माने जेमान गोथाव संनो हागोन होनना सानाखैमोन आं दिनैसो जाफेरनायदो एसे गोबां जागोन नङा खानसेसो लाखादो नै जानि र' जोंना एबार गासिबो रानना जासिगोन ना ओंखाम जाला आङो दिनै इखो जानानै जा टेस्टि जाखादो पिकनिक जानो थांबा इदिखौनो बानायना लांनांगोन जोंहा एबारो जानुवारियाव नाय देन्जार रोंखागौ जोंहा बोराया बानायनो मिथिबाय फुङा फुलायदो नै गुदुं ओंखामा ओमफ्राय इयाव नांना दं ओइनो नै थुङा फुलायदो गुदुं गरम वाव आं इदि बानायगोन सानाखैमोन इखो आं माने बिलाहि लाबोनाय नुदों नालाय बिलाहि मटर आलु होनानै बयलारखौ फाजा संगोन खोमा होनना सानदोंमोन ओमफ्राय इखो लाबोदों ना मादों मिथियाखैनो आं इखो दा फैना नुफैबाय माबा दाबोरसे लाना ओंखारबोखादों नै ओरैहाय जानोसै जोङो दा नै आंना बिरियानि जाग्रा लोगोफोरा खारखाबाय बिरियानि जाग्रा लोगोफोरा आंना जाखांबाय बालाय दहाय लाफैनांगौमोन आङो जाफुनायाव जाखांनानैसो लाफैनांदो बोराया मालाय खानसेसो लानानै जाखाबाय नै ओमफ्राय जोङो नैबेखिनिखौ न'आव राननानै जाहैनोसै रायख'आ जाने उनाव nangi लोगोफोर सोर बिरियानि जानो गोथाव मोनो सोंनाय लोगोफोर ओइ लोगोफोर सोर बिरियानि जानो गोथाव मोनो
Amoy gintra sa kanoy ta ko sa pada brea. Alo deh. Alo deh na? Papa ya na alo sa hadraye. Sunu lai, mabaji mundo. Ha? Sunu? Mabaji sana. Kau tahu nengah nengah? Kau tahu? Alo dah. Alo dah. Kuga makan lawap zalai ben. Chicken, kui la, lai đồ sổ. Klep ay barjang amin na mai ni. Gue mày hơi khơi khẩu vậy, ngồi lì phong này, không siêu siêu luôn. Mukhi ve himar. Bổ đi á. Ja nenge malai songda ne ke eman kosto. Bổ đi á. Tasty. Sibu kamera bu homne pi ha. Lirne ne. Chok kasin kun tilang da go pini dun na ne ne. Gila. Bisa lantang sampai mensiap. Ang thun doi ini dani hua sa sandemen. Onane vere. Lugi za ne sandem nan. Nhớ là bảo rồi, nhớ lịch là mày nhớ. Ang Sao không biết xin hai cái đường này. Sơn nó sắp bắt làm rồi, sơn đừng khám cứ xong rồi. jauh ke na pop ku mansia le. Anh nhớ bảo rồi. Và là ini video koma baju mun ke mozang mun wa like comment share kalamnan ya da arsin la badan la sanai ka subscribe kalam de recommendation bai ko bon next blogao sai jangan berai ni biryani song nai ke ma baju mun ke mun kalamnan kun thawr de bye bye. Oi lai, sa zubayas la, siya ko nalab na ni. Hindi kang klaro na lang. Ha! Tawag makazan po, day na. Nus ni ka.